स्वापुर आउटपोस्टनि आइसि बिथां सारखौ गावनि सिनायथिजों लोगोसे बेयाव फैनानै बाहागो लाफैनायनि माबायदि मोन्दों आरो गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायनो थाखाय खावलायबाय। खुलुमबाय। गिबियावनो बाथौ बिबुंसारनि गासै मावथिगिरि बिथांमोनखौ आङो नैबे समाव बरायबाय। आंनि मुङा मुस्रि राजेन बर'। आङो दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि आरो आं बाक्सा जिल्ला स्वापुर आउटपोस्टनि पुलिस बिफाननि बिबानगिरि आइसि। बेवहाय दिनै हिराम्बा बे बाथौ थानसालियाव जोंनि बे सानजा बाक्सा जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा बावथाय मुवा लाबोदों। बेवहाय माइनाव आफाद आरो लोगोसे बेवहाय बाथौसा आरो लोगोसे बेयाव हेफाजाब आरो मदद सिना खना बाथौ आफादनिफ्राय बिथांमोना हेफाजाब आरो मदद होदों आरो बेवहाय जोंनि उदालगुरि जिल्लानिबो बिथांमोना हेफाजाब आरो मदद होदों। दिनै जोबोद गोजोननाय मोन्दों। दिनै बेवहाय बावथाय मुवा लाबोदों जोंनि सानजा बाक्सा जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा। बावथाय मुवा लाबोनायनि उद्देश्यआ बेनो जे बेहाय मोनसे गोदान मोजां मोनसे थानसालि, जाय थानसालियाव जिरायनानै जयै आर'ज गाबनायनि गेजेरजों इसोरखौ जों मोननो लुबैदों आरो इसोरखौ मोननायजों लोगोसे जों बयबो जाहाथे गावबा गावनि न'खरखौ जाहाथे सुख आरो सान्थि आलो गोजोन रुजु रुमु जों संसार मोनजानो हायो आरो बिनि थाखाय जों बयबो दिनै आर'ज गाबफैदों। आरो बेजों लोगोसे जाहाथे जोङो बयबो जोंनि बाथौ धोरोमारि गासैबो जाहाथे रायजो राजाफ्रा सुख आरो सान्थि आलो गोजोनै जाहाथे अरायबो जाहाथे जोंनि धोरोमखौ जों सिबिलांबाय थानो हायो, बिनि थाखाय जोङो बयबो आर'ज गाबफैदों। बे समाव सार बिथांनिसिम एसे सोंदो, नोंथांमोननि जायगानिफ्राय साबेसेसो बाथौ सिबियारि बिथांमोना बाहागो लाफैदों? जोंनि बेवहाय माइनाव आरो बाथौसा लाइमोन आफाद गासै 10,000नि सायाव 1,000नि सायाव ज' जादों आरो सफैनो हादों। गतिके आङो गिबियावनो नैबे जेखाइ खना गासै सिना खना बेहारनि बाथौ गौथुमनि बिबानगिरि आरो बेवहाय दौरि दौसि आसारि गोथारि बिथांमोनखौ आं साबायखर होदों। जथेस्थ' हेफाजाब आरो मदद होदों आरो जोंनि बाथौ धोरोमा अरायबो जौगालांथों, गोसारथों। आंनि बे समाव नैबेखौनो आङो मेसेज होनो सानदों। आं दुलाराय बाथौ गौथुमनि लाइमोन आफादनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि जानानै आरो पुलिस बिफाननि बिबानगिरि जानानै दिनै जों गोबां नुदों जे दिनै जोंनाव गोबां समस्या बेनो जे जोङो इसिबां धोरोम फालियो, गुबुन गुबुन धोरोमारिफोराबो इसिबां धोरोम फालियो, बिनि गेजेरावनो जोंनि गेजेराव ओरैबायदि जाना हमदों, ओरैबायदि समस्या ओंखारदों जाय समाजाव बिसोर गनायना लाथावा, मानिथावा, जेरै जिनाहारि खालामनाय, बेबायदि गोबां समस्या ओंखारदों। दिनै जुदि जों बेफोरखौ फाहामनो गोनांब्ला जों मोनसे जोंनो नांगोन मा? जोंनि इसोरनि फारसे फोथायनाय। जाय मानसिया इसोरनि फारसे फोथायनाय गैया, बे मानसियानो जाबाय गाज्रि खामानिफ्राव मावनानै गावखौनो दिनै दायनिगिरि खालामना लादों। बेनिखायनो आं सानदों जोंनि माइनाव आफाद बिथांमोना फैदों, बिफा बैसोनि बिथांमोना फैदों, लाइमोनफ्रा फैदों, जाहाथे जेरैबायदि जों बे थानसालियाव हाबनानै गावखौनो गोथार महरै इसोरनि खाथियाव आर'ज गाबनानै गावबा गावनि गथ' गथायखौ सुख आरो सान्थि आलो गोजोनै जाहाथे लाखिनायजों लोगोसे मोजां जाहाथे सुबुं दाफुंनो हायो, बिनि थाखाय आं गासैखौबो बाथौ सिबिसा आरो लोगोसे गुबुन गुबुन धोरोमारिखौबो बे धोरोमनि गेजेरजों खावलायनाय जाबाय। मा होनना बुङोब्ला बिमाफोरा सानो जे जोङो सासे बा सानै बा साथाम गथ'नि बिमा आरो बिथांमोना बेखौनो साननानै आं साथामल' जोनोम होदों, साब्रैल' जोनोम होदों, आं बिनि बिमा होनना सानो। खिन्थु जों दिनै जुदि नायहरोब्ला नुनो मोनो बिमा माहारिफ्रा बे साथाम बा साब्रै गथ' जोनोम होदों, बिनिल' बिमा नङा। मानो होनोब्ला बिथांमोना मानि बिमा जे दिनै फुङाव सिखारनानै बिथांमोना दाउनो आदार होयो, बोरमानो गांसो होयो, मोसौनो दाना जाहोयो, अमा बोरमानो दाना होयो आरो बेजों लोगोसे नानो बिथांमोना आदार होयो, दाउ अमा बोरमानो बिथांमोना आदार होयो आरो बिथांमोना जोंनो मा खालामो? जोंनो बिथांमोना मा होयो? इनकाम होयो जानो थाखाय। थ' जोङो बुंनो नागिरदों दिनैनि दिनाव बिमा माहारिया बे साथाम बा साब्रैनि बिमा नङा, 10 थाखा जाय जिउ गोनांफोरनि बिमा। थ' बिथांमोननि गोरबोनिफ्रायनो मानसि जोनोम जादों, जों जादों, नोंथांमोना जादों, जों गासैबो जादों। दिनै जों जुदि नुयोबा गुबुन धर्मआव दिनै शंकरदेब होनना बुङोब्ला शंकरदेबखौ जों सासे इसोर होनना मानियो, गुबुन धोरोमारिया श्री कृष्णखौ इसोर होनना मानियो। दिनै जों मोनसे सिं गुरुखौ जों इसोर होनना जों मानियो। थिग बेबायदिनो हजरत महम्मदखौ गुबुन धोरोमारिफ्रा मानियो, थिग बेबायदिनो जिशु ख्रिस्ट'खौ गुबुन धोरोमारिफ्रा मानियो। थ' बिथांमोननि जुदि गोरबोआव जुदि इसोर बायदि मानसि जुदि जोनोम जादोंब्ला जोंनि बिमा माहारिनिफ्राय जोनोम जानाय गथ'फ्रा जों, नाथाय जोनोम जाखांनायनि उनावहाय जोंनि गथ' गथायफ्रा मानो बिमा बिफानि बाथ्राखौ मानिया? बेनिखायनो बुंदों जों जाय बिमाफ्रा हयथ' बिथांमोना जुदि बिथांमोननि गोरबोआव जुदि इसोर जोनोम जादोंब्ला जोंनि बिमानि गोरबोआव मानो इसोर जोनोम जायासै? जों लुगैयाखै जे जोंखौ इसोर जोनोम हो, नाथाय जों जोनोम जानायाव जों बिमा बिफानि राव बा बाथ्राफोरखौ जों मानो खोनासंनो लुगा? बिनि जाहोनानो जाहैबाय निस्सय जाय बिथांमोना इसोर जोनोम होदों, बिथांमोननि जिथु बिमा आरो बिफाफ्रा हयथ' मोजां साननानै जायखौ बुङो जे बिथांमोननि जिथु धोरोम, बे समनि जिथु धोरोम, बे धोरोमखौनो बिथांमोना हयथ' मानिदोंमोन,
सिबिदोंमोन फोथायदोंमोन आरो बेबायदिनो एकादिखि अमाबैसा बा मंगलबार बिदि बारफोरखौ शनिबार बेफोरबायदि बारफोरखौ हयथ' बिथांमोना सानदोंमोन नाथाय बेबायदि साननानै रायलायनानै रुजु रुमु संसार जानायनि बेलायाव गोरबोआव थानाय जोनोमानो जाबाय शंकरदेब गोरबोआव थानाय जोनोमानो जाबाय श्री कृष्ण गोरबोआव थानाय हजरत महम्मद गोरबोआव थानाय जोनोमानो जाबाय श्री कृष्ण दा जोंनिया जाहैबाय मा जोंनि बिमाफोरखौ जों बेखौनो गुरै खावलायदों जुदि जोंनि बिमाफ्राबो जुदि इस्सा खालामोब्ला बा इसोरखौ जुदि अरायबो फोथायोब्ला आरज गाबब्ला निस्सयकै जोंनि गोरबोआव थानाय सन्तानफ्राबो इसोर जायाब्लाबो इसोर जोनोम जायाब्लाबो निस्सयकै बिमा आरो बिफानि बाथ्रा खोनासंग्रा धोरोमखौ फोथायग्रा समाजनि मोजां सासे माने लिड लाग्रा बेंगिरि जाहाथे जानानै जोनोम जाथों बेखौ गुरै खावलायबाय बेनिखायनो जों दिनै बेवहाय सानजा बाक्सा जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि लाइमोन आरो माइनाव बा बिमा माहारिफ्रा फैनानै बेवहाय आरज गाबफैदों अकल सानजा बाक्सा जिल्लानि नङा जे दुलाराय बाथौ गौथुम बा दुलाराय बर' माहारिनि गेजेराव जाहाथे जों जाहाथे बयबो मोजाङै धोरोमनि गेजेरजों थांनानै जाहाथे न'खरखौ सुख आरो सान्थि आलो गोजोन लाखिलांनो हायो बिनि थाखाय बेवहाय आरज गाबफैदों बेनिखायनो आं गुरै खावलायदों बिमा माहारिफ्रा मोजां जिनिसफोरखौ जानानै जोंनि बिफाफोरखौ आं गुरै खावलायदों मोजां जाहाथे सानलायलायनानै रायलायलायनानै जोंनि जिथु बाथौ धोरोमखौनो गोसो गोथारै फोथायनानै जाहाथे सिबिनानै जाहाथे न'खरखौ खुङो आरो गथ' जोनोम होयो आरो गथ'फोरखौ मोजाङै बेंलाङो बेखौ गुरै खावलायबाय